आङो गोजोननाय बावगोन मानगोनां एआरएन प्रडाक्शननि प्रडिउसार अमल नार्जारी बिथांखौ आरो लोगोसे साबायखर बावगोन एआरएन प्रडाक्शननि आन्दाराव साफ्रोम टेकनिशियान आरो डाइरेक्टर आरो माखासे फावगिरि बिथांमोनखौ जे आं खुब गोजोननाय मोनदों जे बे हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै आं खुब गोजोननाय मोनदों। दा अमल नार्जारी बिथांनि बेनो सेथि खोमा ना सेथि दा शर्ट मुभि दा बिथाङा फारि फारि आरो इयुनाव दिहुनलांबाय थागोन आं बिथांनिफ्राय आङो मिथिना मोनदों। दा आंबो आसा खालामो दा बिथांनि प्रडाक्शननि आन्दाराव जेसेबां शर्ट मुभि बा भिडिअ एलबाम ओंखारगोन दा बेफोरो रायजो राजाफोरजों मोजाङैनो अनसायजागोन। दा आं बेखौल' खावलायनो सानो जे माखासे नियम नितिफोरजों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै एक्सेप्ट खालामो बा रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि इयुन जोलै बिथांमोननो मोजां मेसेज होनो हायो बेफोर भिडिअनि गेजेरजों माखासे समाज बेरेखा भिडिअ खालामा। दा आसा खालामो दा बिथांनि नैबे जिथु दा सेथि बे शर्ट मुभि बिनि टाइटेलानो जाहैबाय बे सेन्देलानो। दा बे सेन्देलानो बे शर्ट मुभिखौ आङो माखासे जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय। गोजोन्थों।